चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जे गावनि खुगानिफ्राय बे बर'फोरा आरोबाव आलादा रायजो मोनला होननायनि सायाव जि बिथाङा बुंलांदों आरो बेजों लोगोसे बिथाङा जि आनपार्लियामेन्टारि वर्ड आनकन्स्टिटिउसनेल वर्ड अना बर' शब्दखौ बाहायनाय आरो बेजों लोगोसे बिथाङा बे जोंनि बर'फोरनि सायाव माखासे माने जि मोनसे आयेन गैयै राव बाहायनाय बिनि सायाव जोङो दिनै खेंफोरथि होनो सानदों। बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लायबो बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि थांनानै थानाय, बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय मावनो जों जेब्लायबो ओंखारबोदों। सोरबा बर' हारिनि समायसाखौ लानानै, बर' हारिखौ लानानै सोरबा जानला मोनला खोथा होनोब्ला बेयाव जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा हजम खालामनानै थानाय नङा। जों बेयाव गसंथेगोन। मानो होनोब्ला दिनै मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि दिनाव जिदि खोथा होनदों बियो जोबोद बर' जातिनि थाखाय लाजिथावथाव खोथा। मानो होनोब्ला दिनै जोंहा दिनै बर' हारिया आसामनि जोङो दिनै थागिबि, आसामनि जोङो दिनै भुमिपुत्र, वी आर द इन्डिजिनियास पिपल अफ आसाम। दा बेयावहाय जोंहा दिनै आलादा रायजो सोरजिनायनि दाबि खालायनाय, जोंहा दिनै जोंनि हायाव जों मा खालाया बे जोंनि व्यक्ति, जोंहा भारत संबिधाननि सायावनो जोंहा मोनथाय दंखायो। बे जोंनि भारत संबिधानाव आर्टिकल 2, 3 and 4 आव बे जोंनि इन्डिजिनियास थागिबि जोंनि बर' ट्राइबेलफोरा आलादा रायजो मोननायनि जोंहा दिनै मोनथाय एबा लिरनाय दंखायो। बेखौ लानानैसो दिनै जोङो बर'फ्रा आलादा रायजो सोरजिनायनि थांखिखौ लानानै जों होसोदों। बे बर' हारिनि दिनै आलादा रायजो सोरजिनायनि थांखिया जोब्बाय। बिथाङा सानदों मा सोरबा भलन्टियार फर्स, सोरबा BLT, सोरबा NDFB, सोरबा एबसुफ्रा दिनै सारेन्डार जाबाय सानदों। बिथाङा सारेन्डार जाबाय साननायनि थाखायनो दिनै आलादा रायजो सोरजिनाय नंला। बिथांमोना दिनै बेखौ लानानै खुसि जादों, रंजादों, जेनाखै। बर'फ्रा जेब्लानाखि आलादा रायजो मोना, जेब्लासिम पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेसनखौ मोना, अब्लासिम बर'फ्रा आन्दलन खालामगोन। आरो दानि गोदान जोलैसाफ्रा एबारनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ बांसिन गोहोमै आरो बांसिन दिनै माने स्ट्रंसिन खालामगोन। दा दिनै बिनि थाखायनो आङो दिनै खावलायदों जोंनि बर' हारिनि गासैबो मानाव गेदेर रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायदों, दिनैनि समा सोरबा बामोन असमियाजों जों फिदिं जानायनि सम नङा। दिनैनि समा जों खौसेथि जानानै बैफोरबादि गुबुन देशनिफ्राय, गुबुन हादोरनिफ्राय थाफैनानै जोंनि बारियावनो जोंखौ होखारनाय, जोंनि बारियावनो जोंखौ लेबार खालामनाय, जोंनि बारियावनो दिनै जोंखौ आलादा रायजो मोना होनानै जोंखौ सोंखारिनायनिफ्राय जों जानगाराव थानांगोन आरो जों खौसेथि जानांगोन। जों खौसेथियैनो जों मोनसे लास्ट फाइनाल मुभमेन्ट, बड' मुभमेन्टखौ जों लांनांगोन। अब्लासो जों जै जागोन। फरायसा आफादा बर' जाथिनि दानायनि थाखाय जोङो नोजोर बोनानै जों जोनोम जादों। जोङो बर' जाथि दानायजों लोगोसे जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव जों टटेल रिभलिउसननि समायसाखौ जों सानदों। दा बेवहाय जोंनि बे थांखिखौ जों साक्सेसफुल जानो थाखाय जोङो मेन्टेलि प्रिपेयार्ड। दि जोङो थांनाय समफ्राव बर' हारिनि गेजेराव मोनफा आफादफ्रा जि मोनसे पलिसिजों बिथांमोना दिनै आन्दलन खालामबोदोंमोन, जिहेतु बांसिन फिजिकेल मुभमेन्ट, लामा दरना होनाय, लामा होबथानाय, दरना होनाय। नाथाय जों बिनि अनगायैबो बेखौ दोननानैबो, बेखौ लाफानानैबाबो जोंनि बिनि अनगायै जों मेन्टेलि जों वार्क खालामनो हानाय, इन्टेलेक्चुयेल वार्क खालामनो हानाय जि पलिसिखौ जों लादों। जिहेतु जों दिनै नुबाय जे जोंनि बर' लाइमोनफ्रा गोबाङानो रोंबाय, सोरबा LLB, सोरबा PhD, सोरबा MSW, सोरबा MTech, गोबां आयदायाव जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनै रोंगौथि दिनै मोननाय हिसाबै जोङो जोंनि मुभमेन्टखौ जोङो दिनै
हायार लेभेलाव जों लांनायनि पलिसिखौ जों लादों जिहेतु जोंनि वारआ जाहैगोन आल्टिमेटलि फिजिकेल मुभमेन्टनिजों लोगोसे इन्टेलेक्चुएल वार बे मोननै कम्बिनेसनखौ जों बेसेबां पलिसि डिप्ल'मेसि खालायनानै जों लांनो हागोन बेयाव जों 100% साक्सेस जागोन जोंहा दिनै आसा